गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायलायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्राय आङो दायो माने मा होनो बिराद देलायबाय आरोना देलायबाय माने आङो न'आवनो माने मा होनो रावबो गैयैखाय आं कभार भिडिअ खालामदोंमोन आरोना नोंथांमोना नायनो नेना थाबानो जाबाय ओमफ्रायहाय आंनिया दायो ससे जोब्बाय आरोना ससे फिसा दंबावो दैमा खोन्थानायनि ओमफ्राय जोङो दैमा खोन्थाथावैनो माने जोङो दायो माबायाव थांदों आरोना फोथाराव ओमफ्रायहाय जोङो बैग्रि जानो नागिरदों दंना गैया गोमोन मिथिया माने फोथारनि बिफां नालाय बयबो थांनानै जायो आरोना ओमफ्राय बुस्रिजोबखोसो ना माखोसो मिथिला ओमफ्राय ओरैनो आलुबो नायबोनोसै बेसरबो नायबोनोसै जा नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ नायलांलायदो ओमफ्राय थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायलांसै चलो चलिए शुरू करते हैं दङ बैग्रि आंखो नोंसोरखौबो खालामदो दे आं दाबो लाजिलायो दे हान आं थरखौनो मोनाखै खालामखुमादो होनबानो जाबाय बैग्रि गैला ना बरिया खाने आलु संख्रि नांनाया नै बैग्रि जानो फैनाया बैग्रिजों सुहाबजादों हायख्लाब जाबाय बिदि थेवदों ने नुदों आं संख्रि नायाबा बैग्रि जानो हाया गोखैखौनो जानो हाखाया बैग्रियानो जा नारें कारजियानो जा आं बैग्रि जायखिजाया गोखै बुस्थु जाबा आंनो संख्रि नांथारगौ फि नांथारगौ आरो जानोसै जों दा दुन्दियानो रज'वाखै रज'बाय माथो फिसा फिसासो गिदिरबा जानो हासिगौमोन जों बेजोंनो ओमफ्राय लोगोफोर माने मा होनो आहा दैमा जिंनि भिडिअ ससे दंमोन आरोना माने मा होनो कभार भिडिअ खालामनायाव ससे खोन्थानो लागादोंमोन ओमफ्रायहाय मानसि दोङो फोथाराव ओंखायनो लाजिबाय आङो दा ओमफ्राय खालामगोन ना खालामासो जाबाय आङो नाहरबाय थादों थ' लोगोफोर नायनोसै जों माने दसे बैग्रि जाग्रोना लानोसै आरोना ओमफ्रायहाय हाबा खालामसिगोन हायाबा गैला नै बैग्रिया बरिया माने खाब्रै खाब्रैखौसो नायना लाबोखादों आङो खाब्रैयासो मोजां नै बगरि खां दोननोबो बिराद उसुबिदा नालाय दोनखुमाना जाबाय लोगोफोर आङो बबेबा बिराद गोथाव बबेबा गोखैबो दं गोखाबो दं हाला लोगोफोर 6तासोल' जानो हाबाय आं नै थाबावबाय माखासे दाउ बिरनायबो नुला माथो दाउ बिरनायसो नांगौमोन आंनो फोथाराव फैबाय ओरैबायदि मोजां मोनो स्रां स्रांनो बेसर नायखांबाय थ' गाइस दायो मा होनो बेसर बारिनियाबो जाबाय आरोना थांफिननोसै जोङो दायो ओमफ्रायहाय बेसरखौ नाय लोगोफोर ओरैबायदि बरिया जादों बेसरनि कालाराबो गोमो सरि मा होनो गोमोद्रायथ' नंखाया बेसर बिबार ओमफ्राय आंनियाबो सेम कालारनि बेसरनिजों बिबारनिजों नै पुरा सारा दिन वाव लागतासिनो जाबाय स' गाइस दायो जोंनिया मा होनो भिडिअ खालामनाया जोब्बाय आरोना ओमफ्रायहाय जोङो दायो थांबाय थानोसै ओमफ्राय आङो आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'लांखानोसै लोगोफोर मानो होनबा आङो डाइरेक्ट थांखासिगोन आरोना ओमफ्राय बोरायाहाय मोसौ लांफासिगोन स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर माबायदि मोनखो नायनानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थादो ओमफ्राय नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो ओमफ्राय
चेनेलाव जुदि गोदानब्लाथाय साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय बेल आइकनखौबो थुनानै लादो आरोना ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनना जानोसै बाय बाय